अमा बेदर आंनि अमाखौ लांफै जानो गोथाव जागोन आंनि अमा गोदानाया पियर अमा बेदर आयं हिनजावमोन आयं हौवामोन आदै मादै आदा बाजै लांफै रायजो राजा नोंथांमोन बिब' फंबाय आबै आबौ पियर अमा बेदर लांफै जानो गोथाव जाथारगोन उफ्रिजों फुसिनाय नङा गेसाव गोफोन जाहोनानै फुसिनाय नङा पियर खाद्य होनानै फुसिनाय आं दिनै बुथारनाय अमा बेदरा सुवाद जागोन रायजो राजा नोंथांमोना गुबुनाव लानो नाङा आंनियाव लांफै जोबोद गोथाव आंनि बेदरा ओइ दस बै हिनजाव मानसि अमा गोदानाया बिनि अमा बेदरा सुवाद जागोन जानोलै जागोनदांलै जागोन फैदोलै लाना थांनोसै सेरथामसो लाना थांनोसै आं दिनैसिम हिनजावफोरनि गोदानाय अमा बेदर मोनजायाखैब्रा दिनै जाना नायनि सुवाद जागोनदां थलाय थांनि ओइ फंबायमोन फै आंनि बेदरखौ लाफै गुबुनाव थांनो नाङा गुबुननो फैसाखौ ओरैनो होगारनो नाङा आंनियाव फै थास' रुयै जाहोनाय अमा बियो अमा पियर अमा बेदर गोथाव जागोन सुवाद दंथारो आंनि अमा बेदरा सुवाद दङ होनना नोंलाय बोरैथो मोनथिखो फोरमान दं आथिं थोंनैखौ आं रुनानै जाबायना जोबोद गोथाव लांदो खै केजिथो नांगौ सेरथाम सेरब्रैसो लांनो सानदोंमोन दा दामफोरासो माबायदि नाय फंबायमोन आंनि बेदरा एसे दाम जागोन आरोना मानोना बिराद गोथावना आंनि बेदरा दे बारा नङा सारिसल' होदो सेरसेयाव बारा दाम नङा सारिस' गाहाम होद नाङालै ओइ दस बेलेगाव माथो 300 फोरनिनो मोनो थौदो बेयाव बाराद्राय र' मानोथो डाइरेक्ट थांनो नागिरो खोनासंलाय आंनि बेदरखौ लाथार दे थाबनो फोजोबनानै हो मानोना आं हिनजाव मानसि नालाय एसे उसुबिदाबो नांलायलाङो फाननो लाजिस्लुनो फानगासिनोसो आङो नोंलाय मानोथो फाननांगौ जाखो नोंहा न'खराव बिदा फंबायफोर बा सोरबा हौवा मानसिफोर गैया बिसोरखौ फाननो होबानो जायोमोन ना मा बुंनो थाङोब्ला आहा गासैबो दंजोबो दंब्लाबो गैयै बायदिसो जोबोद अबस्था गाज्रि बेनिखायनो आङो बेफोरखौ लाजिया फांजिया मावनो गोनां जाबाय एसे फैसा नांगौ जादों बेनिखायनो दे नोंसोरनो एसे बुरजा लानानै थांदो नों लाजियोब्लालाय मोनसे खामानि मावदोनि गासै बेदर आथिं खर' मोदोम हारा बिबु बिला बिखा फान्दार हुन्दा मिलायनानै दे 15,000 लादो दे औ दे लादो दे नोंहाबो लाब लस खोथा गैला जोंहाबो लाब लस खोथा गैला मानोना जों सानैजों बैसागुनि नामाव गामिखौनो जाहोनो नागिरदोंमोनलै पार्टि अन्नानै हरदो दे जाया बिदिया जाया बैसागुबालाय मा जानो रावखौबो अननायाव गैया आंहा लाब बोखांथारनांगौ थां नोंसोर थां ओंखारलांदो थां नोंसोर थां मेरला कास्टमार फैगोन आंहा दानो थां देलै दे आब' नै अन्नानै नोंखौ आब' होनबावलायबायसो दे हरदो दे बैसागुनि मुङाव रायजोफोरखौ जाहोनो नागिरदों आशीर्बाद मोनगोन ना नोंबो दे बैसागु आंखौ मा जाम्बि सानदों ना माथो नोंसोरो बैसागु होननानै आंखौ बुरखायनानै आंनिफ्राय लुथिना लांजोबनो बैसागुआ बैसागु मिथिगौ अमा बेदरा अमा बेदर थाखा फैसा गासिबो आलादा बेयाव जेबो अननाय सननाय गैया ओंखारलांदो गोख्रै ओंखारलांदो एसेबां बाहादुरिलै नोंनि बेदरा नांखायाबो सेवग्लुंजोबगोन थां नोंसिनि सावहोनाया मोसौ बोरायाबो थैया केजि हिसाब लांबा हरगौमोन आं नोंसोरनो साला हुन्दा बिदों आरो बेबो बैसागुनि मुङाव बावसो बैसागु होननाय लोगो आंनि बिखेरे बेसे खामदों साला मालायफोरा बैसागुनि एसेबां गोदान दख'ना लादों बेरायदों थाबायदों जागोन रंजागोन मोसागोन आंहा बैसागुनि समाव मानसिफोरजों बुजानानै अबस्था गैया बैसागुनि मुङाव दख'ना जेरावजोंबो होजायाखै नायगार थाजादों बैसागुनि नामाव नोंसोरनो हुन्दा नांगौ दख'नाखौथ' मोनासै बाम्बुलाखौ लोगो मोनदोंमोन बाम्बुलाखौबो मोनासै बैसागुआव खारनो प्लान लादोंमोन बेबो केन्सेल हाबाब
जोमैयालाय माबायदि अमा मोननानै बिदि अमा बेदर गोदाखौहाय बेलाय ओइ जोमै आयु मा साननानै बिदि अमा बेदर गोदादलाबायखो नोंलाय सोरनि अमा मोनखो बोरै खबर मोनखो नोंसोरो आंखौ अमा बुथारदों होननानै आं अमा बेदर नागिरनो फैदों बैसागुनि अमा बेदर लांनांगौना बेनिखायनो फैदों आरो आं बैसागु बैसागु आंनि दुखानाव फैनाय मानसिफोरा मानो बैसागुनिल' नाम लागासिनो मा बैसागुआवल' अमा बेदर फानो नामा बेलेग दिनफोराव अमा बेदर फाना ना माथो मा होननाय जादों मा जादों एसेबां रागा देग्लायनि बैसागुआ आंनि थाखाय जोबोद सुनि बैसागु बेनिखायनो बैसागु नामखौनो नाजानो बाबाय आङो आंनि अमा बेदरखौ बायनो फैग्राफ्रानो गासैबो खालि बैसागुनि नाम लानानैल' फैदों हा नों अमा बेदर फानदों बैसागु बोथोरावथ' फानदों दा बैसागुनि फानाखै नों होनबा औ फानदों बैसागुआव मानसिफ्रा जाथों होननानैनो फानदों ओमफ्राय मानोथो रागा जोंनो ओंखारदों आंहालाय बैसागुआव सोरजों मा होजादोंखाय दख'ना गांसेखौनो होजायाखै माथो रावजोंबो दे नोंहा अमा फानखादों दा अमा फाननायनि फैसाजों लादो आरो देहाय जोमै बे आथिं आरो खर'खौ ओरैनो हरदो दे नोंखुनजो होननानै दे मा आंनि अमा बेदरा बबेबा दैनिफ्राय ओरैनो गोजावना फैनाय बायदि मोनदों ना माथो आंनि बेदरफोरखौ ओरैनो फ्रियाव मोनो फ्रियाव हरनोब्लाबो हरगौमोन आं बेलेग मानसिनोब्ला नोंसोरनो हरा नांगौबा आथिं थोंसेयावनो 10,000 हो अब्लाबो हरा आङो नोंसोरनि थाखायनो साला आं दिनै आलाय आथानि जानानै अमा फानथिंनानै जानो गोनां जादों आरो नोंसोरनो अमा बेदर हरनो नांगौबा आंनि बेदरा सेवथों होमबाबो नोंसोरनो हरा आङो दे नों हराबालाय हरासै आरो बेलेगनो लायगोन जोंहा दासो बुरै नोङो आंनि अमा बेदरखौ नुगासेयावसो फिकुनजो होननानै नों बुंनानै लाबाय आं नोंनि बिहामजो नङामोन आंखौबा नों साला जुरा जाहोदों आंखौबा न'खरनिफ्राय होखारहरदों दा आंनि अमा बेदर नांगौ हरगोन आं नोंनो अमा बेदर ओइ जासुलि माथो अमा बेदर ओंखारदोंथ' हनै आयु जोमै नों अमा बेदरबो गोदानो रोंलायो मा गिदिर खामानिखाय बेलाय रोङा होनलायनो थप दाननांगौल'सो माथो नै लावगि नों खै केजि लांगोन आं हले 5 केजि लांगोनहाय औ आंबो 5 केजिखौनो लांगोन दे जोमै 5 केजि 10 केजि सुनानै हरदो मानि मुङाव लांनो नागिरदों नोंसोरो मानि मुङाव एसेबां बेदर लांनो नागिरदों बैसागुनि मुङावहाय बैसागुआव जानो दे बैसागुनि मुङाव नोंसोरनो बेदर हरनो आङो हा माथो बुंनाय जाखो जोंनो हराब्लालाय सोरनोथ' हरबावगोन नोंलाय बेदरखौ बोरै नांनांगौ जाखो नोंनि बेदरा आंनि बेदरा नांगौबा सेवलांथों सैमाफोरनो दानग्लिना होगोन आं अब्लाबो नोंसोरनो बेदर हरा आङो मिथिगौ हामाहाय बैसागुनि समावबो बेबायदि नांलायनो नागिरबावो नामा नांलायनायखौसो मिथिदों नांलायनायखौसो बुंनो रोंदों बैसागुनि नामाव नोंसोरो नायै बेदरै जायै लोङै मोसागोन रंजागोन आंखौ नोंसोरो मा खालामदों बैसागुनि नामाव नाय नोंसोरनि बुनाया नाय माबायदि दाग जानानै दङ साल्ला बे दागनि थाखायनो आं बैसागु जानो हानाय नंला बे बोसोराव बेनिखायनो थां नोंसोरबो आंनि बेदरखौ बे बैसागुआव जानो नाङा थां हरा आङो थौहाय जोंहा बेलेगाव लाहैगोन बैसागुनि मुङाव आंनि दाननाय अमा बेदरखौसो जाना रंजाबावगोन साल्ला आंखौ न' सिंनिफ्राय ओंखारनो हायै बायदि दादुरि खालामना दोननानै बुनानै हरगोन आं नोंसोरनि बेदर अमा बेदरबा ओंखारदोंना ओंखाराखैथाय दङ माथो अमा बेदर नै माथो जोमै नोंसोरलाय अमा बुथारनायाबो हाबाब दिनैलाय मा गोसो जानानै अमा बुथारखो नोंलाय फैसा नांगौ जादोंहाय बेनिखायनो बुथारदों आं दे जोमै जोबोद मोजां मोनबाय आङो नोंखौ बेफोरबायदि फालांगि मावनाय नुनानै लाजिनाङाहाय जोमै बेबायदिनो मावबाय था गावनि उदैखौ सुफुंनो थाखाय जेबो लाजिनांगौ गैया मावना जानाया ना बेनिखायनोथ' मावदों दा हाबाब मानो इसिबां गोरा दे आंनो सेरनै हरलाय दे आं नोंनोबो बेदर हरनो हानाय नङा मानो बेदर हरनो हाया जाखो हरदो सेरनै आं बुंनो ना नोंनोबो बेदर हरनो हाया मानो बुजिया बांद्राय बिबाय थाथाबा नै नायखा बे सिखाखौ बेदर दाननोसो लादों आङो उथां फाथां जायोब्ला खर'नि मेलेमफ्रा गलियोब्ला बोरैबा मानसिफोरखौसो दानफ्लांनो हानाय बेनिखायनो बुंखादों आं नों आंनिफ्राय गोजान जाखादोसो हाबाब जोमै मा जादों आंखौलाय मानो इसेबां रागा जोंदों नोंनि फंबाय बामबुलाखौ इसेबां फसायदोंमोन आङो लाइनखौबो मोजां मारिजोबनो होथारासै बेयावथ' सहैबायानो मानो बोखानांगौ नोंनि फंबाय बामबुलाजों आं हाबा जानो गोनांमोन बे बैसागुआव मानो बोखारा जोंखौ मानो जुदा खालामा बैसागुआव जोंनि हाबाया केन्सेल जाबाय बामबुलानि आंनि बेनिखायनो बे बैसागुआव आंनि अमा बेदरखौबो मोनजाया नोंसोरो थां हाल्लाहां बेखौ रांगावखाहाय बाला थै नांलाहाय आंनो नोंनि बेदरखौ जाय मानसिफोरा आंजों दुश्मन बिसोरनो आङो बेदर दरसेबो हरखाया
बैसागुबालाय मा जानोहाय बैसागुआ बैसागुखा दुश्मनफ्राथ' बैसागु जानो हायाना दुश्मना दुश्मन बैसागुआ बैसागु आलादाखा खातिर बाथ्रा गैया दरसेबो हरखाया बिसोरनो आच्छा नंमारगौसोथ' नंमारगौथ' जोमै अल रेकर्ड जाबाय आरो नोंलाय मानोथो फैबावखो आंनि अमा बेदर फाननायाव गामियाव रायलाय सोदों जोमैया अमा बेदर फानदों नाथाय जोंनो हरासै रायनानैसो हरबाय दाननानै हरनोसो नागिरबाय होननानै खोनाबाय थादों बेनिखायनो नंगौना नङा नायनो फैदों नायनोल' फैदों बेदर लाङा लांगोन ब्रा बेदरखौबो लांगोन नोंखौबो नायनो फैदों जोमै बे खोमा आरो आथिंखौ लांनोसै आं बेसेबांथो गोलैगोन नोंनियाव एसे बारा गोलैगोन हा मानिलाय नोंसा जोबोद माहाजोन ना बिराद फैसा दङ बेनिखायनो नोंनियाव एसे बारा गोलैगोन आरो मा दे जेबो नङा दे आंनिफ्राय बारा लुबैदोंब्लाबो होगोन आं बैसागुनि मुङाव दान होदेरनोसै नोंनो बैसागुनि मुङावसो होननानै बुंबावबाय देग्लाय बैसागुआ आंनि खर' मेलेम गाज्रि खालामदों बेदर लांनो फैदो सिरि सिरि लाना थांनो हाया खालि बैसागु खालि बैसागु खालि बैसागु हरला मोनलांला नोंबो देलै दे हरदो दे बेसेबां नांगौ 1000 2000 3000 बेसेबां नांगौ जोबथायाव जेसेबां बुंदों बेखौनो हो अब्लासो मोनलांगोन 3000 दे एसे दानख्रुब खालामनानै हरदो लाना थांनोसै आं हरनाय जानाय नङा नोंनोबो बेदर नोंबोथ' आंनि दुश्मन जानानै दङ थांदो गोख्रै खालामदो आं नोंनोबो बेदर हरनो हानाय नङा मा बुंखोलै जोमै बेदर हरनो हाया मानि दुश्मन जाखोब्रा आंलाय बावबाय मानि दुश्मन आं नोंजों खारसन हैदोंमोन ना नोंथ' आंखौ लाखियाखै हो बेसेबां ब्रा थाबनो नागिरदोंमोन नोंथ' आंखौ होदा हरनानैसो होखारहरदों ना ओहो नोंनोबो हरनाय जानाय नंला केन्सेल जाबाय नोंनि बेदरा थै जोमै थांखांनाय खोथाफोरखौनो गोसोआव लाबाय थायो दे हरदो थांखांनाय बाथ्रा होननानै नों मोनलांगोन सानदों आंनि मेलेमाव दे दाबो मेम'रि जानानै दङ नों बेखौ मिथिया बैसागुनि मुङाव अफार होलायनानै लांनो नागिरबाय देलै दे हरदो आरो बैसागुनि मुङाव हो बैसागुनि मुङाव आंनि बेदरखौ लांनोब्ला बे बैसागुआवनो आंखौबो लाना थफाखादो हाबा खालामहैदो अब्लासो नों बेदरखौबो मोनलांगोन नोंनि 3000 फैसायाबो बासिगोन नाङालै अमा बेदरजों बुरखायनो सानदों नामाब्रा आंखौ बैसागुआव अमा बेदर जालालै आं देग्लाय तिता केरालाखौनो 10 केजि बायना लाना थांसै आं लोगोफोर फैबा बेखौनो जुमायजों एवना होगोनलै आं थांनोसैलां बैसागुनि मुङाव अमा बेदर लांनो नागिरग्रा बैसागुनि मुङाव अमा बेदर लांनो नागिरदोंब्ला आंखौबो बैसागुनि मुङाव हाबा खालामनांगोन बेखा होमबासो मोनलांगौमोन नोङो बेलासिलाय लांबाय माथोहाय दाबो आंनि बेदरा सेरसेबो नाङाखै माथो मा गेसाव मोनामखो बेदरा सिवहां जामारबायथ' नै सि दालाय मा खालामबावगोन आं थै आं बेदरखौ बायनो फैनायफोरनो हरबानो जायोमोन दा बेदरा सिवसिगोनसो नै मोनामजोब्बाय बे बाराव दुश्मनानो जा जियानो जा जायनो बायनो फैयो बेनोनो फ्रियाव हरजोबनोसैलां फैसा थैसा नांला आंनो बेदरा सेवमारजोबसिगोनसो लस जाथारगोन नङाबा नंमारगौसो बिदिसो आंहा आरो गामि गंसे नागिरजोबदों अमाखौ बहा थांखो होननानै आयै नों आंनि अमाखौ खावखुमानानै बेयाव बुथारनानै नों फानगासिनोसो नोंखौ दिनै नागारथारखालां बे बेदर दाननो लानाय सिखाजोंनो नोंखौ दिनै थबस्र' दानस'नानै नोंखौनो फाननोसै उल्था ओइ बाजारि साला दाखाल आंनि सिखाखौ खावनानै नोङो बुजानाया थोआसै आरो आंनि अमाखौसो खावबावनानै नों बियो बैसागुनि मुङाव अमा फानदों हो मानो खावा दाखालि नों आंखौ बुनायनि रागायावनो नोंनि अमाखौसो नायदोंखायोमोन आङो आरो बे समावनो बैसागु बोथोर बैसागुनि ओरैनो दख'ना गांसेबो मोनखायाखै ओरै बुजानायनि रागा दख'ना मोनैनि रागा बेनि होनायनि अमाखौ खावनानै बुथारबाय आङो आरो बे फैसाजों आङो दख'ना लानोसै मिथिगौ नों बिदिसो मोनदों नों खुन्दि खारबाय पापिया बुजानो गिबावयाबा खारबाय आयै आंनि लाइलि अमाखौ बुथारबाय एसेबां अनोमोन आं बे अमाखौ आयै लाइलि नोंखौ बुथारबाय